Hai lwgwfwr, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो जोंनि खाथियाव गामि खाथियावनो जानाय जामगुरियाव बाथौ गौथुमनि मिटिं जादों। जों दा बेयाव थांगोन। ओंखारगासिनो दायो जों ओंखारगासिनो बेयाव थांनो। नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दायो देलायखांबाय ओमफ्राय थांनोसै। लोगोखौ खनसे फन खालामग्रोना नायनि मा होनो। आंना जाखाबाय। लोगोखौ फन खालामग्रोनि। जोंना ड्राइभाराबो नेनो बालायलायबायनो। Hai. Papa, jangan jaga. Hai, napa? Jangan jaga dah. Kagan, jom buka tam. Capai. Video sih. Ini apa? Hei. Mana kelihatan terang? Ini. Dah, bye. Bye. Bye yun na ba? Bye. Kam na yun. Bagus na tadi. Ya kau kup ambil. Hai say. Mang gerak. Đấy thằng như sao? Đấy thằng như sao chứ thằng nữa đi जाबाय. Naya pura mangkai tuh apa? Pura mangsudnya gini kan ya? Jam zona dengan kemana? Jigan. Udah kan cek sana. Biniफ्राय जों थाबायना थांनांगौ र'? Ini panci. गारि ड्राइभारानो मानि थाबायना थांलाय नंदों जोंखौ? Baba. Daila fapingan na garika? Sorsing ariyo? Gari tangsay. Kami adi sekolah. Onnai. Karena tuh itu karena nih. Malah dia udah. Dini selai kawan dah. Kalau siapa? Dari tangga sini. Bye जोङो मिटिंआव दायो थांगासिनो थाबाय ड्राइभारा जोंखौ बैयावनो एंगारनानै होदो दखान फैलाय फैसा फैदो इखौसो नायगिरदोंमोन माखौ लादो दुइजा थांनोसिमबा मुंजों थांफानांगौमोन ना मायो मायो इयो मा मायो Ini last ni beran fayda जोंबो मानसिफोरा एसां भिर नंथ'आ दायो बांसिन भिर जागोनदां हराव Korina Rabha, gotike haju হৈ থাকিবলৈ মই অনুৰোধ জনাও।
close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And Ada aku tuh benda nah. Mana jamu guri bathaw Barazayau dayu meeting जाबाय आरो बेवहाय जों सिस्टारखौ लोगो मोनदों आरोना जानि बेवहाय बिराद गोबाव समजों लोगो मोनबाय माने लकडाउनजों लोगो मोनखायाखै नालाय 1 बोसोरनि बारा जाबाय ना 2019 आव मोजां 19 लोगो मोननायानो ओमफ्राय दा लोगो मोनदों बिराद मोजां नांदों आरोना गोसोआ मोजां नांदों दिनै पुरा एक्साइटेड जादों आरो लिंबाबो थाङा जानियाव बैसागु फैसिगोन आरो एबार बैसागुआव निश्चय ब्लग बनायबा नुगोन नोंथांमोना बैसागु नुसिगोन Cepat aku sudah naik ke. Mana kesel mulai nih gimana gimana nih? So guys, जोंनि भिडिअ होनाया माबायदि मोनदों नोंथांमोना अननानै खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामनो दाबाव। So bye bye guys, जोंनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय। दासो मानसि बायसिदो जोबनाय